खुलुमबाय स्टुडियोआव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं। बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारआ खम समनि गेजेराव काजिरङा नेशनेल पार्कसिम दावबायफैगोन। गवालपारा जिल्लानि गार' हारिनि सुबुंफोरा सरकारनि बेरेखायै खुद्रिखांदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोसनफानो दाबि दैखांदों। मुलुगनि हेपिएस्ट कान्ट्रिजफोरनि गेजेराव भारतनि मुङा 132 रं सिरि एबा फारियाव दं। पान्जाबाव गोदानै सरकार दानाय आम आदमी पार्टीनि सरकारा 1 दाननि गेजेराव पान्जाबाव 25,000 सुबुंनो साख्रि होगोन होनना खोथा होदों। वेस्ट बेंगलनि भारत बांलादेश सीमायाव गंसे चाइनिज ड्रन मोनदों। जापाननि प्राइम मिनिस्टार फुमियो किसिडिया आरो भारतनि पीएम नरेन्द्र मोदीजों दिल्लीयाव हायद्राबाद हाउसआव मैया सावरायलायदों। रासियानिफ्राय भारतआ 3 निजुत बेरेल गोथां थाव बायगोन। कभिडआ फिन गिख्रंथाव महर लादों। 72 घन्टानि गेजेराव खोला करियायाव गासै 14 लाख सुबुङा कभिडजों गाग्लोबजादों। बांलादेशनि सासे पुजारीखौ जिउ फोजोबनायनि हुमखि होदों। इस्कन मन्दिराव गाग्लोबखांनायनि उनाव सासे पुजारीखौ हुमखि होनाय सोराङाव फैदों। फाकुवा फोरबो सोलिबाय थानाय समावनो लामा जाब्रबथायजों सा 10 सुबुंफोरा जिउ गोमादों।